खुलुमबाय लोगोफोर बर'नि रानि 2.0 चेनेलाव गोजोन फुंबिलिनि अननाय आरो सिबिनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय जाबाय। दिनै 31 मार्च 2026 मंगलबार बाराय। नोंथांमोना दिनैनि सानसेयारि फानजामुथि फरायथिनाय भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्ट दंब्ला भिडिअखौ जोबजासिम नायलांजोबबानो जाबाय आरो लोगोसेनो बर'नि रानि 2.0 चेनेलाव गोदानै फैदोंब्ला बर'नि रानि 2.0 चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाब्लानो जाबाय। फै दानिया मिन्थिना लादोनि मोनजिनै राशिफोरा दिनैनि सानाव बोरै बारलांगोन बेनि सोमोन्दै। गिबि राशि महरै मेष राशि। राशि बायदियै नोंथांमोना दिनैनि सानाव गोसोनि बाथ्राखौ गुबुननि सिगाङाव फोरमायथिनाया मोजां नङा। बेफार फालांगियाव फैसा सोसननाया मोजां नङा। जिउनि लोगोजों गोरोबना सम हगारहरनो हागोन। मेष राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोजा। वृषभ राशि। राशि बादियै गावखौ मोजां खामानियाव गोसो जाहोनाया गोनांथि। जुलि जानायफोरा लाइफआव फुल एनार्जि मोननो हागोन। मान सन्मान बारायहोनो हागोन। नखराव खरसा फारसे बांनायखौ नुनो मोननो हागौ। वृषभ राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 2, 5 आरो 3 आरो खाफाल गोनां गाबा जादों गुफुर। मिथुन राशि। राशि बायदियै नोंथांमोना दिनैनि सानाव गोसोखौ सान्ति मोनदां हागोन, जायजों गासै खामानियाव गोसो जानायखौ नुनो मोनगोन। जबनि थाखाय गोब्राबै नाजाथाबनाया गोनांथि। सावस्रि फारसे मोजां। मिथुन राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोथां। कर्कट राशि। राशि बायदियै नोंथांमोना दिनैनि सानाव जायखिजाया बिथिङाव सांग्रां थानाया मोजां, नङाब्ला नोंथांमोनखौ गुबुनफोरा नारसिननो खाबु लानो हागौ। खस्थ'नि गोदै फिथाइ थायहोनो हागोन। जुलिजों सोमोन्दो थानाय खौरांफोरखौ मोननो हागोन। मोजां मोनलायनायफोरनि थाखाय मोजां सान। कर्कट राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफाल गोनां गाबा जादों गुफुर। सिंह राशि। राशि बायदियै थासारिया सिगांनिफ्राय साबसिन जागोन। जुलि जानायफोरनि गेजेराव एसे एनै जेंना नुजाखांनो हागौ। धोन लाभ खालामनो हागोन। खामानि गोनांफ्रा समाजारि खामानिफ्राव नांथाबना थानाया मोजां। सिंह राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफाल गोनां गाबा जादों केसारिया। कन्या राशि। राशि बायदियै गोलाव समनिफ्राय मायबाफोर नांनानै थानाय बेमारनिफ्राय रैखा मोननो हागोन। बबेबा खामानिफोराव बाहागो लानो हागोन। जिउनि लोगोआ गोसो बादि मदद मोनैनि थाखाय रागा जोंखांनो हागौ। कन्या राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोथां। तुला राशि। राशि बादियै थासारिया सिगांनिख्रुइ मोजांसिन बारलांगोन। मायबा जेंनाफोरा जुलि जानायफोरनि थाखाय जेंना लाबोनो हागौ। जायखिजाया समाजारि खामानिफोराव बाहागो लानाया मोजां। तुला राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफाल गोनां गाबा जादों गलाब। वृश्चिक राशि। राशि बादियै गोजाम जेंनाफोरा नोंथांमोनखौ जिंगा सिखांहोनो हागौ। गुबुननो फैसा दाहार होनायनिफ्राय गोजानाव थानाया मोजां। गावबा गावनि सायाव सांग्रांथि लाखिनाया गोनांथि। सावस्रि बिथिङाव सांग्रां थानाया मोजां। लामा खारथाइ सालायनाय समाव थि रोखोमै सालायनाया गोनांथि। आयेनजों सोमोन्दो थानाय खामानिफोराव जौगासारनाय मोननो हागोन। वृश्चिक राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफाल गोनां गाबा जादों मेरुन। धनु राशि। राशि बादियै नोंथांमोना गाव हारसिङै सोरजिनाय खामानिफोराव गोसो होनाया मोजां। जुलि जानायफोरा जिउनि लोगोजों मोजां सम हगारहरनाया गोनांथि। खरसाया बांनो हागौ। सावस्रि फारसे मोजां। मोजां मोनलायनाय फारसे मोजां। धनु राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोमो। मकर राशि। राशि बादियै थासारिया सिगांनिख्रुइ साबसिन हामसिन जागोन।
जुलि जानायफोरनि थाखाय मानिबा जाहोनाव एना एनि सोमजिखांनो हागौ। समाजारि बिबानफोरखौ मोजाङै मावफुंलांनाया गोनांथि। सावस्रि फारसे गोग्गोयै बारलांगोन। मकर राशिफोरनि दिनैनि खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबा जादों निला। कुम्भ राशि। राशि बादियै मायबा बाथ्रानि थाखाय गोसोआ गिदिंनो हागौ। जिउ संसाराव गोदै मिलौदो महर मोनगोन। थासारिजों जुजिनो गोनां जानो हागौ। खस्थ' खालामोब्ला मोजां फिथाइ थायहोनो हागोन। कुम्भ राशिफोरनि दिनैनि खाफालगोनां गाबा जादों निला आरो खाफालगोनां अनजिमाया जादों 11। मीन राशि। राशि बादियै दिनैनि सानाव नोंथांमोना गोसोनि बाथ्राखौ नखरारिफोरनि सिगाङाव फोरमायथियोब्ला सिन्ताया खम जागोन। बेफार फालांगियाव फैसा सोसननाया मोजां। जिउनि लोगोजों मोजां सम हगार हरनो हागोन। फरायसाफोरनि थाखाय मोजां सान। मोजां मोनलायनाय बिथिङाव मोजां। मीन राशिफोरनि दिनैनि खाफालगोनां अनजिमाया जादों 12 आरो 3 आरो खाफालगोनां गाबा जादों गोमो। लोगोफोर, जाय बिथांमोना दिनैनि सानसेयारि पान्जामुथि फरायथिनाय भिडिअखौ गोसो गोथारै जोबजासिम नायलांजोब्बाय, बिथांमोननि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय हाजासे अननाय आरो सिबिनायखौ बावहरनाय जाबाय।